हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय आपडेट्स लानानै फैदों। दा बे आपडेट्स जाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जानो हागौ लोगोफोर। नोंथांमोनहा गोसो होनानै भिडिअखौ नायलांबानो जाबाय, स्किप खालामजासे। दा नोंथांमोननि थाखाय आं जब कार्डनि बागैहाय दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर, इम्पोर्टेन्ट साननानै। दा जब कार्डनिफ्राय जोंहा मा गोदान आपडेट्स फैदों होनोब्ला नोंथांमोना मिथिगौ जानांगौ आरो मिथियाबो जानांगौ गोबाङानो। नोंथांमोननि जब कार्डआहाय आधारजों लिंक दंना गैया नोंथाङा बेखौहाय मिन्थिना नांथारगोन आरोखि। दा नोंथांमोनहा आधार कार्डजों जब कार्डजों लिंक दंना गैया नोंथांमोनहा मिथिथारनांगोन गावबा गावनि जब कार्डखौहाय। दा आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो सानदों जे नोंथांमोनहा जब कार्ड आधार कार्ड लिंकखौहाय माबोरैहाय चेक खालामना नायनो हायो आरो जब कार्डनि नाम्बारखौहाय माबोरै दिहुनो। दा नोंथांनि जब कार्डआहाय आधारजों लिंक गैयाब्ला नोंथांनि जब कार्डआ खामानि होनाय नंला आरोखि, खामानि होनाय नंला, सोलिनाय नंला। नोंथाङा जब कार्डखौहाय आधारजों लिंक खालामना लाखिथारनांगोन। दानिया नोंथाङा जब कार्डजों आधारजों लिंक गैयाब्लानो नोंथाङा जब कार्डआव सोनाय फैसाखौहाय पेमेन्टखौ मोननाय नङा आरोखि। नोंनि फैसायाहाय जब कार्डनि नामै बेंक एकाउन्टआव हाबनाय नङा। दानिया जोङो सिगाङाव मोनसे स्टेपखौ खालामनानै नायग्रोनि, जोङो जब कार्डनि नाम्बारखौहाय माबोरै दिहुनो बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दानिया जोङो नोंथांमोननि गावबागावनि मबाइल एबा गुगोल क्रोम ब्राउजारावहाय नोंथांमोना जब कार्ड लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा एसे स्क्रल डाउन खालामनानै लाबानो जाबाय। स्क्रल डाउन खालामनानै नोंथाङा नैबे नुदोंना महात्मा गान्धी एनरेगा नैबे फन साइट्स, बेयावहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होदो। दा बेयावहाय क्लिक खालामना होबाय आङो। बेनिफ्राय नै बेनि इन्टारफेसआ बेबायदि ओंखारबाय। दा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल इमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्ट 2025 पइन्ट साइट्स डाटा एन्ट्रि जेनेरेल रिपर्ट्स बेबायदि ओंखारजोब्बाय आरोखि। दा नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे सेकेन्ड नाम्बार जेनेरेल रिपर्ट्सआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होदो। आं खेबसे क्लिक खालामना होबाय। बिनि उनाव बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैबावबाय। नोंथाङा दानिया बेहाय नुदों माखासे स्टेट्सफोरनि नाम, जेरैहाय ओरै दङ आन्डामान एन्ड निकबार, अरुणाचल प्रदेश, बिहार, अन्ध्र प्रदेश, आसाम, चन्डीगढ़ बेबायदि दं आरोखि स्टेटफोरनि गावबागाव स्टेटनि नाम। दा नोंथाङा बबे स्टेटआव थायो बे स्टेटनि नामखौहाय नोंथाङा सेलेक्ट खालामना होदो आरोखि। दा जों आसाम स्टेटआव थायो नालाय जोंहा आसामखौहाय नोंथांमोना चयस खालामनानै आसामावहाय क्लिक खालामदो आरोखि। दा आं आसामावहाय खेबसे क्लिक खालामना होलायबाय। बेनि उनाव बेनि इन्टारफेसआ बेबायदि फैलायबाय, नै ग्राम पन्सायत मडुल रिपर्ट्स आरोखि। दा नोंथांमोना नैबेहाय नुनो मोन्दों स्टेट आसाम डाइरेक्ट बेहा दंखायो। ओमफ्राय फाइनान्सियेल इयार बेखौहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। डिस्ट्रिक्ट, ब्लक, पन्सायत नोंथांमोना बेखौ फारि फारि सेलेक्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। दा आङो सेलेक्ट खालामनानैसो बेखौ फाइनान्सियेल इयार नोंथांमोना बेखौ मा खालामनांगोन, 2024-2025 खौ सेलेक्ट खालामनांगोन लोगोफोर। बिनि उनाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव थायो बेखौ बबे डिस्ट्रिक्टनि नामखौहाय सेलेक्ट खालामना होदो आरोखि बेयावहाय। दा आं डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव आं ब्लकखौहाय सेलेक्ट खालामसै। नोंथांमोनहाबो गावबा गावनि ब्लकखौहाय सेलेक्ट खालामदो, बबे ब्लकआव गोग्लैयो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआहाय। दा आं ब्लकखौ सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव पन्सायत, जायखौ होनो जोङो VCDC बुंनो हायो नङा होमबा, ग्राम पन्सायत, बेखौहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो आरोखि। दा आं गासैखौबो सेलेक्ट खालामजोब्बाय लोगोफोर। दानिया बिनि उनाव नोंथांमोना खेबसे प्रसिडआवहाय नुदोंना, प्रसिडआवहाय खेबसे क्लिक खालामना होलायदो। बिनि उनाव बेबायदि फैगोन बेनि इन्टारफेसआहाय। दा नै जब कार्ड रेजिस्ट्रेसन बेबायदि फैगोन। ओमफ्राय नाम्बार 1 बेबायदि दङ नै। दा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन कास्ट वाइज जब कार्ड नट इन इउज, लिस्ट अफ वार्कार उइथ आधार नाम्बार, UID नाम्बार, जब कार्ड एमप्लयमेन्ट रेजिस्टार, रेजिस्ट्रेसन एप्लिकेसन रेजिस्टार, पेन्डिं जब कार्ड्स टु बि भेरिफाइड बेबायदि थागोन आरोखि। ओमफ्राय ओरै थाबावगोन नै बेबायदि थागोन। दा नोंथांमोना नै बेबायदि थाबाय आरोखि। ओमफ्राय दा नोंथांमोना नैबे फार्स्टनि अपसन नङा होमबा, नाम्बार 1नि अपसन जब कार्ड रिलेटेड रिपर्ट्सनि 4 नाम्बारावहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होलायदो आरोखि, जब कार्ड एमप्लयमेन्ट रेजिस्टारावहाय। दा आं बेयाव खेबसे क्लिक खालामना होबाय। दा नोंथांमोना नै बेयावहाय नुबाय गावबागाव मा पन्सायत वाइज VCDC वाइज नोंथांमोना नुबाय नै जब कार्ड ID नाम्बार दं बेयावहाय। ओमफ्राय नै गावबा गावनि जब कार्डआव जायनि नाम दं बिनि नाम थागोन आरोखि। बेवहाय नै मेरला नाम दं। नोंथांमोना ओरै स्क्रल डाउन खालामनानै नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथाङा सोरनिखौ नायनो नोंथांमोना नायनो हागोन आरोखि। नोंथाङा नोंनिखौ नायनोब्ला नोंथाङा नोंनिखौ नायनानै लाबानो जाबाय।
दा नैबेखौ नोंथांमोना बेबायदि नायदो आरोखि ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना मोनसे खाथा फावथेन लानानै नोंथांमोना जब कार्ड आइडि नाम्बारखौहाय मा नट खालामना लादो नङाब्ला नोंथांमोना मबाइलावनो स्क्रिनशटबो खालामना लानो हायो आरो नङाब्ला नोंथांमोना कपि खालामना लादो आरोखि आं दा बेवहाय कपि खालामनानै नायनोसै आं दा बेवहाय जायखिजाया मोनसे जब कार्डनि नाम्बारखौहाय आङो कपि खालामबाय दानिया जोङो जब कार्डखौहाय माबोरैहाय दिहुनो जब कार्डनि नाम्बार आइडि नाम्बारखौहाय जों माबोरैहाय दिहुनो आरो जब कार्डआ सोरनि नामै रेजिस्टार जानानै दं बेखौहाय जों मिन्थिनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर दानिया बे स्टेपआ थाबाय दानिया जोङो मोनसे गुबुन स्टेपआवहाय बारनि जोङो जब कार्डखौहाय माबोरैहाय नायो बेखौहाय मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर दानिया जों थांनि गुबुन मोनसे स्टेप बेनो जाहैबाय जोंहा जब कार्डआहाय आधारजोंहाय लिंक दंना गैया जोंना जब कार्डआ आधारजों लिंक दंब्लासो जोङो जब कार्डनि नामै फैसा सोनायखौहाय एकाउन्टआव मोनगोन एकाउन्टआव हाबफैगोन फैसाया नङाब्ला एकाउन्टआव हाबनाय नङा आरो जब कार्डआबो आधारजों लिंक गैयाब्ला जोंना सोलिनाय नंला आरोखि दा जोङो बेखौहाय नायनि दा नोंथांमोना जब कार्डजों आधारजों लिंक दंना गैया बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना मा मोनसे PFMS होननाय मोनसे वेबसाइट दं बेयाव फैनांगोन नोंथांमोना गुगोल क्रोम ब्राउजाराव गावबा गावनि मबाइलाव PFMS होननानै लिरबानो जाबाय अब्लानो मोननो हागोन आरोखि बिनि वेबसाइटखौहाय दा नोंथांमोना नैबे केटेगरियाव नुदों जानांगौ बे केटेगरियाव नोंथांमोना सेलेक्ट अपसन नुदों बेवहाय सेलेक्टआवहाय नोंथांमोना मानिखौ नायगोन सेलेक्ट खालामदो NSPनि नायनो स्कलारशिपनि नायनो ना PM किसान नायनो ना रेगा नायनो ना PMAG न'नि नायनो नोंथांमोना गासैबो दंजोबखायो आरो बेहाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै नोंथांमोना मानिखौ नायनो बेहाय नागिरबानो जाबाय आरोखि दा जोङो बारा गोबाव खालामला बेखौहाय जोङो NRE रेगा जायखौनो N रेगा जोङो बेनो जब कार्ड नङा होमबा बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना चइस खालामना होदो आं बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबाय बिनि उनाव नोंथांमोना नैबे पेमेन्टआवहाय थाखाबाय बियो ओमफ्राय जब कार्ड नाम्बारखौहाय आं दहाय कपि खालामदोंमोन ना बेहाय नोंथांमोना खेबसे पेस्ट खालामना होदो आरोखि जब कार्डनि नाम्बारखौहाय दानिया लोगोफोर नोंथांमोना नैबेबायदि नुनो मोनबाय नङा होमबा नै बेवहाय नायदो आङो बेवहाय गासैबो माबाखौ होजोबबाय जब कार्डनि नाम्बारखौहाय ओमफ्राय आं सार्च अपसन क्लिक खालामनोसै दा नायदो नै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय जब कार्ड नाम्बार थाबाय बेनिफिसियारि नाम थाबाय जायनि नाम ओमफ्राय बेनिफिसियारि बेबायदि थाबाय एकाउन्ट नाम्बार बेबायदि थागोन आरोखि दा नै बेवहाय आधार नाम्बार नुदों नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव आधार नाम्बार नुदों नोंथांमोना नैबाव नुदों जानांगौ आधार नाम्बारखौहाय नैबाव नायबानो जाबाय आरोखि आधार नाम्बारखौहाय बेवहाय नोंथांमोननि आधाराहाय बेबायदि थानांगोन आरोखि एक्टिभ जानानै माने आधार नाम्बाराहाय नोंथांमोना बेवहाय जब कार्डजोंहाय लिंक दङ आरोखि बिथांनियाहाय दा बेबायदि बिथांनि बायदि नोंथांमोननियाबो आधारा बाहाय एक्टिभ जाना थानांगोन लिंक जानानै अब्लासो नोंथांमोननि जब कार्डजों आधारजोंहाय लिंक जागोन आरोखि दा नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारबानो जाबाय बे खामानिखौ मावथारनांगोन दा नोंथांमोना आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना जब कार्डनि फैसा सोनायखौ बेंक एकाउन्टआव मोननाय नङा आरोखि नोंनि बेंक एकाउन्टआव हाबनाय नङा फैसा सोनायाहाय दा नोंथांमोना बेखौ मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा नै बेबायदि जानांगोन आरोखि बिथांनियाहाय पेमेन्ट साक्सेस बेबायदि दंजोबो क्रेडिट माला हाबा फैसा सोआ माला बेबायदि दं आरोखि दा बेखौ नायबानो जाबाय नै नोंथांमोना दा बेबायदि आरोखि दा नोंथांमोननि आधाराहाय बेंकजों लिंक जाथारनांगोन आरोखि दा नोंथांमोनाबो आधारजों बेंकजों आधारजों बेंकजों नङा आधारजों जबजोंहाय लिंक खालामनानै लाबानो जाबाय आरोखि लोगोफोर दा नोंथांमोनहा बे खामानिखौ मावना लाथार आधारजों जब कार्डजोंहाय लिंक खालामनानै लाथारबानो जाबाय दा नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाबासो जब कार्डनि फैसाखौहाय मोनगोन आरोखि दा बेखौ नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दानिया नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो बयनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं